लाइभ फैनायदों नै माने इउटुबाव माने आं लाइभ फैफेराखैमोन, दिनै फैदों आरो माने गोबां इउटुबाव मानसिफ्रा सावरायलायो नालाय, माने सावरायनो लुबैलायनानैहाय दिनैहाय माने आङो इउटुबाव लाइभआव फैबाय। दा जिखिनि जाया माने ओरैनो आं जास्ट टाइम पासावहाय माने दिनै लाइभआवहाय फैदों आरोना। माने गोबां माने इउटुबाव मोजांबो मोनो गाज्रिबो मोनो नालाय गासैखौबो, बेनिखायनो जोंबो इउटुबजों माने कमप्रमाइस खालामलायनो मानो माने जोंबो इउटुबखौ खुलिजेननाय जाबाय। दा गोबां जेंना गोबां दङ नालाय, दा बेबायदि दिनै बेखिनि इउटुबाव बेखिनि लाइभखौ हगारनानै बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। दा बेबायदि आरोखि ना। आदसा दा आङो नैबे उल्थापानिनि जायगायाव दङ नै। बिराद बार बारदों खोलो खोलो खोलोनो, दिनै सानडे। दा बेबायदि गय बागानफ्रा नै ओरै नै माया दखानजों बियो बिराद मोजां जायगा, सलिड सिनारि नुयो आरोना। बेबायदि बेबायदि आरोखि।